सानजारि नोगोराव थानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बोखावजायै बारग' BLT अनसाय आफादनि खौरां मेल। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बोखावजायै बारग' BLT अनसाय आफादनि गोनां फोसावनाय खौसेथि बर' सुबुं आफादा फैबाय थानाय आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव NDA राजखान्थि दोलोखौ थोंजोङै हेफाजाब होनो थांखि लाबाय। दाबिफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय BJP एबा NDA नि बिजाथिखौ मदद खालामगोन BKWSC आ खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोसाव BKWSC आरो बोखावजायै बारग' BLT अनसाय आफादा। आं जिहेतु बिटिआरआव फैफानाय दफाफोर दङ, बै दफाफोरनि जि मावनो गोनां जि खामानिफोर दङ, दा बै मावनो गोनां खामानिफोरखौ जे जोंनि NDA जिहेतु पार्टी, बे पार्टीया दिनै मावफुंनानै होनायनि थाखाय बिथांमोना जोंनो खोथा होदों, बिथांमोना जोंनो बुंदों। दा बै बुंनाय लेखायै जोंबो बिथांमोननि जि बुंनाय जोंहा बेखौ जोङो गोजोननाय मोनदों। दा बेखौनो लानानै जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जे फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां जि आसाम बिधान सभानि जि इलेक्सन, बे इलेक्सनाव जोङो NDA नि जि बिजाथिफोरखौ भट होनानै देरहाहोनायनि थाखाय थांखि लानाय जायो। बे थांखि बायदियै जोंबो दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला XBLT वेलफेयार ससाइटि दा जोङो जथायै जोङो दिनै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों। जोंनि खावलायनायखौ जोंनि रायजो राजा बिथांमोना हयथ' जोंनि जि दाबिफोरखौ हयथ' जोङो मावफुंना होनायनि जि नोजोरजों मावफुंना होनांगौनि जि नोजोरजों जोङो सरकारखौ जिहेतु जोङो थांनाय बाराव दाबि खालामबोदोंमोन, बेवहाय माखासे मावफुंजाबाय, माखासे भिलेज नटिफिकेसनफोरा जाबाय, माखासेया थालांबाय। आरो दिनै जोंनि जि बर' फरायसालिफोरनि जेंना आरो जोंनि बर' जोंनि सोलोंथाइनि जि समस्याफोर, गोबां स्कुलफोराव दिनै थोजासे फरायसाफोर गैया आरो नांगौ बायदियै जोङो बिजाब मोनाखै। दा बेफोरखौबो जाहाथे सुफुंना होनायनि जिहेतु बिथांमोना जोंनो खोथा होदों, बे खोथा बायदियै जोङो दिनै NDA नि जि पार्टी, जिहेतु जों एलायन्सआव दङ, जों जिहेतु ज'यैनो दङ, दा NDA नि बिजाथि बिथांमोननो जों भट होनानै देरहाहोनायनि जे जोंबो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जोङो बोखावजायै लखिमपुर जिल्ला XBLT अनसाय आफादनि जानानै जोङो NDA नि बिजाथिफोरखौनो जों भट होनानै देरहाहोगोननि जोंबो थांखि लादों। आरो जोङो बुंनांगोन जे थांनाय 5 बोसोराव जे जोंनि BJP सरकारा दिनै गुबुन बुंनो हागौ अकल इउनियन होनदों, जोंनो इउनियनखौनो नांगौ, नङा होमबा? जोंनो इउनियनखौनो नांगौ, इउनियननि जोंहा प्रयजन दङ। दिनै लामा सामा दालां सालांनि खोथा दङ। दिनै जोङो नुदों जे एसे सिगाङावसो जे गोबां खामानिफोर लामा सामानि जिहेतु खामानि, बेखौ जों बेखेवनायखौ नुदों। आसा खालामदों जों बेखौ बिसायख'थिनि उनाव जोङो मावफुंनानै होगोन। आरो जिहेतु